हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। फाइनान्सियेल एसिस्टेन्स ओंखारबावदों एसटिपि अबिसि आरो एमअबिसिफोरा बेखौ मोनगोन। सरकारनिफ्राय फैदों लोगोफोर राङारि अनसुंथाइ थ' नोंथांमोना बेखौ खुनु सुखुफिननाङा बे जाबाय सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ नोंथांमोना मोननो हागोन आरो बेनि एप्लाइआ अफलाइनसो जागोन लास्ट डेटआ 30 जानुवारि अफिसाव थांनानै डाइरेक्ट साबमिसन नोंथांमोना हैनांगोन। दा बबेयाव हैनांगोन आरो सोर मोनगोन जों थांसै दायो अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै। जुदि नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दा बे लोगोफोर फाइनान्सियेल एसिस्टेन्स जिथु दाखालि बावै ग्रेजुवेट लेभेलनि ओंखारदोंमोन थिग बेबायदिनो एखे प्रसेस नोंथांमोना थांनानै बे अफिसावनो हैनांगोन गुवाहाटियाव। WPT अफिसाव नोंथांमोना थांनानै हैनांगोन बेखौहाय। दा फर्मखौबो नोंथांमोना डाउनलड खालामना लादो आं डिसक्रिपसनाव होबाय गासैखौबो अफिसियेल नटिफिकेसन आरो लोगोसे फर्मखौबो नोंथांमोनाहाय मोनगोन आंनि डिसक्रिपसनाव थांनानै डाउनलड खालामबानो जाबाय। दा बेवहाय माखासे कन्डिसन दङ खुनु बैसोनि खोथा गैया नोंथांमोना कन्डिसन मिलायब्लासो बेखौ मोनगोन। दा जों नायनोसै बेहाय जोङो PDF फाइल नायनोसै नोंथांमोनाबो नायनो हागोन डाउनलड खालामनानै आं होबाय डिसक्रिपसनावहाय। दा बेखौहाय अफिसखौ नुबाय लोगोफोर डाइरेक्टरेट अफ वेलफेयार अफ प्लेन ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस आसाम रुक्मिणी नगर गुवाहाटियाव नोंथांमोना थांनानै हैनांगोन लोगोफोर। दा जों नायनोसै दानिया अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै बेवहाय सोर मोनगोन। दा बेहाय नोंथांमोना खुनु सुखुफिननाङा बियो खुनु लन नङा नोंथांमोना बेखौहाय अनुदान मोननाय जागोन गभर्नमेन्टनिफ्राय। दा बेहाय नायदो माखासे कन्डिसन दङ नोंथांमोना क्राइटेरिया मिलायनांगोन बेखौ। दाखालि बावैनियाव बैसोनि खोथा दंमोन लोगोफोर थ' नोंथांमोना बैसोनि खोथा मोनदोंमोन नाथाय बेवहाय दानिया पार्सेन्टेजनि खोथा दङ लोगोफोर ग्रेजुवेट लेभेलनि। नोंथांमोना जायफोरनिखौ ग्रेजुवेट खालामदों 65% लानानै आरोबाव दंबावो 60% पस्ट ग्रेजुवेसन खालामदों नोंथांमोना मोनगोन। 2020-21 जिथु पास आउट जादों लोगोफोर ग्रेजुवेट खालामदों नोंथांमोना बे स्कलारशिपखौ मोनगोन बा फाइनान्सियेल एसिस्टेन्सखौहाय नोंथांमोना मोननो हागोन। STP OBC MOBCफोरा बेखौ मोननो हागोन लोगोफोर। दा बेनोसै लोगोफोर जुदि नोंथांमोना ग्रेजुवेट जादोंब्लाबो 65% गैयाब्ला नोंथांमोना बेखौ मोननाय नङा आरो लोगोसे पस्ट ग्रेजुवेसन जादोंब्लाबो 60% गैयाब्ला बेखौ मोननाय नङा। नोंथांमोना 65% मोनथारनांगोन ग्रेजुवेट लेभेलाव होमबासो बेहाय मोननो हागोन। बेनो जाबाय फाइनान्सियेल एसिस्टेन्स लोगोफोर नोंथांमोननि थाखाय STP OBC MOBCफोरा बेखौ मोनगोन जायफोरनाखि ग्रेजुवेट खालामदों 2020-21 एकाडेमिक इयाराव नोंथांमोना खालामदोंब्ला नैबे अनसुंथाइखौ नोंथांमोनाहाय मोनगोन। दा बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ 30 जानुवारि लोगोफोर 30 जानुवारि 2021 नोंथांमोना थांनानै बेहाय WPT अफिसाव हैनांगोन गुवाहाटियाव। दा बे अफलाइन एप्लाइ जागोन। दा नोंथांमोना नायदो बेहाय माखासे नटिस दंबावो नोंथांमोनाहाय मा नांगोन डकुमेन्टसखौ आं नोंथांमोननि गेजेराव देखायबावनोसै फर्माव। थ' लोगोफोर दानिया नोंथांमोना नायबावदो भिडिअखौ धैर्य हमनानै। नैबे जाबाय लोगोफोर बे फर्म नोंथांमोना बेवहायनो फिलआप खालामना हैनांगोन। बेवहाय फर्मेट दंखायो नोंथांमोना फर्मेटखौ डाउनलड खालामबानो जाबाय। नोंथांमोना डाउनलड खालामनानै बेहाय नोंथांमोना लिरनांगोन नोंथांमोना बेवहाय फट' होनांगोन लोगोसे नोंथांमोनाहाय सिगनेसार होफानांगोन फट'आवहाय। थ' बे जाबाय ओमफ्राय दानिया नेम अफ एप्लिकेन्टआव नोंनि नामखौ लिरदो फादारनि नामखौ लिरबानो जाबाय जेन्डारखौ सिलेक्ट खालामदो डेट अफ बार्थ होदो कास्ट नोंथांमोना होदो नाम्बार 5आव नाम्बार 6आव मबाइल नाम्बारखौ होदो बिनिफ्राय नाम्बार 7आव बेंक डिटेल्सखौ होनांगोन नाम्बार 8आव नोंनि एड्रेसखौ होनांगोन आरो लोगोसे नाम्बार 9आवहाय नोंथाङा बबेनिफ्राय पास खालामदोंमोन बेनि एड्रेसखौ होनांगोन कलेजनिखौ बिनिफ्राय क्वालिफिकेसन आरो इयार अफ पासिंखौ नोंथांमोना होनांगोन लोगोसे नोंथांमोनाहाय बिनि लास्ट एग्जाम पासनि मार्कशिट बा सार्टिफिकेट नोंथांमोना हरफानांगोन बिनिफ्राय पार्सेन्टेजखौ नोंथांमोनाहाय होनांगोन। दा बेनिफ्राय आधार कार्ड नोंथांमोना होनांगोन बाखि जेबो नाङा लोगोफोर नोंथांमोना जास्ट एकाडेमिक इयारनि माखासे डकुमेन्टस नांगोन फरायनायनि लोगोसे एड्रेस नांगोन। थ' लोगोफोर बेनोसै खुनु इनकाम सार्टिफिकेट नाङा बेवहाय थ' नोंथांमोना बेखौहाय एप्लाइ खालामबा बेवहाय फिलआप खालामनानै हरनांगोन आरो फर्मेटआ बेनि लोगोफोर नोंथांमोना बेखौ अफलाइनसो खालामनांगोन आरो नोंथांमोना बेहाय WPTआव नोंथांमोना अफिसाव हैनांगोन गुवाहाटियाव। लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामगोन आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन।